गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि एसपि बड' निउस चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै आं दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो नोंथाङा आंनि रादाब फरायनायखौ जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारि। मैया भारतनि गाहाय मन्थ्रिनि नाजानो दुलाराय भारत हादोरनि इयुथनि गोहोफोरखौ सन्मान होनानै बरायनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारियाव रोंगानि तामुलपुर जिल्लायाव थानाय दिपक बर' मुंनि सासे सेंग्राया बे सन्मानखौ मोननो हायो। सन्मान मोनगिरि बिथाङा सर्बानन्दनि सिगाङाव गाव सिआरपिएफनि इन्टारभिउआव गिबि नाजानायावनो उथ्रिसारनो हानानै जोबोद गोजोननाय फोरमायो। मैया बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायोदि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोदानै बेखेवजानाय ब्रह्मपुत्र गेस्ट हाउसआव बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएलजों बिटिआर गोरोबथायाव थानाय गासै दफाफोरखौ गोथौयै सावरायज्लायनाय बाथ्राखौ फोरमायो। बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बर' रावनि जेंना जेरै हाई सेकेन्डारि थाखोआव बिमा रावजों फरायहोनाय, बर' फोरोंगिरिफोरनि आंखाल, हानि मोनथायनि सायाव जेरै ट्राइबेलफ्रा गोबाव बोसोरनि सिगांनिफ्रायनो फरेस्ट डुइलार एक्टआव थाबोनाय सुबुंफोरनि थासारिखौ नायनानै 3 मासनि उनाव हानि मोनथाय होनाय, मडेल कलेजफ्राव बर' राव थिसनाखैमोनब्ला बेफोराव बर' राव थिसननाय, अदालगुरि कलेजाव इउनिभारसिटि केम्पास गायसननाय, क'क्राझार कलेजखौ इउनिभारसिटिसिम आपग्रेडेसन खालामनाय आरो बिटिआर एग्रिमेन्टनि अर्गानिक इउनिभारसिटिखौ लुफुंनो हायैसिम जरहाट एग्रिकालसार इउनिभारसिटिनि मोनसे केम्पास अदालगुरियाव गायसननाय, बेफोर बाथ्रानि अनगायैबो बयनिबो खुगा खुगा सावरायजाग्रा एक्स एनडिएफोरनि केस उइथड्रल, रिहेबिलिटेसन आरो रिक्रुटमेन्टनि बाथ्रा, मार्टार्सफोरनि एक्स ग्रेसियानि बाथ्रा, बेफोरनि सायाव गोथौयै सावरायज्लायनाय जादोंमोन होनना बिथाङा रोखा रावजों फोरमायो। मैया चन्द्रयान 3नि गेजेरजों खोला मिरुनि संदाननायाव देरहासार जानायजों लोगोसे प्रज्ञान रबरजों गोदान संदाननायाव मैया रोखा जाबायदि खोला मिरुआव अक्सिजेनजों लोगोसे गासै 9टा गेस मोननो हाबाय, जेरै सालफार, एलुमिनियाम, केलसियाम, फेरास, केलियाम, टाइटानियाम, मेग्नेसियाम आरो सिलिकन। बेनि अनगायैबो हाइड्रजेनखौ मोननो थाखाय प्रज्ञान रबरा नागिरगासिनो दं होननाबो इसर'आ फोरमायो। आरो लोगोसे बिथांमोना फोरमायनाय लेखा हाइड्रजेनखौ मोननाय लोगो लोगो अखाफोराव सुबुंनि थानायाबो सम्भब जागोन होनना रोखा रावजों फोरमायो। दिनै रक्षा बन्धन। बे गोथार सानाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा आइजोफोरनि एलपिजि साबसिडिखौ फिन 200 रां होनायनि बाथ्रा बुङो। मैया ल'कसभानि सेन्ट्रेल मिनिस्टार अनुराग ठाकुरा बुंनाय बादिब्ला गोदो एलपिजि गेसनि साबसिडिखौ 200 रां होनाय जादोंमोन आरो बै 200 रांजों लोगोसे दाजाबनानै गासै 400 रां साबसिडि होनाय जाबाय। लोगोसे बिथाङा 75 लाख गेस कानेक्सन होबावगोन आरो बेनि थाखाय 7680 कौटि रांबो थिक खालामनाय बाथ्राखौ फोरमायो। नोंथाङाबो ना बोननानै मोजां मोननाय हुदा दं नामा? थारै नोंथाङा दंब्ला ना बोननानै मोननोबो हागौ 4 लाख रां। फैगोन 30 सेप्तेम्बर खालारखालि गवालपारानि धुपधुरानि साखाथियाव थानाय लावदौबानि ना फिसिग्रा समबाय कमिटिनि 22 बिघा गेदेर गोलाव फुख्रियाव ना बोनखांनायनि मोनसे बादायलायनाय होदों। बे बादायलायनायाव कमिटिया फोरमायनाय बादिब्ला फुंनि 9 बाजिनिफ्राय 2 बाजिसिम जागोन आरो बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला बोरसि बोननाय बादायारिफ्रा गाव गावनो बोरसि लाबोनो नांगोन आरो आदार हिसाबै जेबो रोखोमनि रासायनिक आदार होनो मोननाय नङा। लोगोसे बे खेलानि जइन्ट फिस हिसाबै 3000 रां होनो नांगोन होनना बिथांमोना फोरमायो। देरहासार जानो हानाय बिथांमोननि थाखाय बिथांमोना फोरमायनाय बादिब्ला सेथि बान्था हिसाबै मोनगोन 4 लाख रां, नैथि बान्था महरै मोनगोन 2 लाख रां, थामथि बान्था महरै मोनगोन 1 लाख रां आरो ब्रैथि बान्था महरै 50,000 रां मोननो हागोन। बेनि अनगायैबो कमिटिया फोरमायनाय बादिब्ला कनसोलेसन प्राइज हिसाबै 10,000 राङै गासै 40 सा बादायारिफोरनो होनायनि थाखाय बिथांमोना थांखि फोसावो। ओंखायनो गोसो गुदुं बादायारि बिथांमोनखौ सुलाद लानायाव गोरलै जानाय बायदिब्ला मोननैसो जानबुं नम्बर होनाय जादों। ओंखायनो नोंथाङा गोसो दङब्ला नैबे जानबुं नम्बराव सुलाद लानो हागोन। जानबुं नम्बरा जादों 8678862606 आरो बेवहाय मोनाब्ला 9707599283 बे नम्बराव नोंथाङा सुलाद लानो हागोन। चाइनानि मिनिस्ट्रि अफ नेचारेल रिसोर्सआ चाइनानि मेपखौ थिक खालामना होनाय लेखा बिथांमोना अफिसियेलि बे मेपखौ फोसावनानै होयो। बे मेपआव फोसावनाय बायदिब्ला बिथांमोना अरुणाचलनि खायसे जायगायाव टेरिटरियेल हिसाबै मख'नाय दं। मानोना बिथांमोननि गभर्नमेन्ट अफिसियेल माउथपिस ग्लबेल टाइम्स अन 10 आव फोरमायनाय बादिब्ला अरुणाचलनि खायसे जायगाफोरा चाइनानि मोनसे बाहागो, जेराव 1962 मायथाइयाव बिथांमोना बेखौ चीन दावहायाव देरहासार खालामदोंमोन। मख'थावनादि थांनाय 11 एप्रिलावबो अरुणाचलनि 11टा जायगाखौ गावसोरनि सिंनि जायगा होनना फोसावना लानायखौ आरो बेवहाय लादाखनि मोनसे बाहागोखौबो गावसोरनि खालामना लाना दिन्थिनायखौ
रायज्लायनायखौ भारतनि गोबां सुबुङा सावरायज्लायनायखौ नुनो मोनो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि रादाबा एसेनोसै। जोबजासिम आंनि रादाबखौ नोंथाङा खोनासंनायनि थाखाय अन्नानै आंनि गोदानथार एसपि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालामनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।